Pami, thank you so much. Landon, thank you. आङो जा नागिरबाय दंमोन आरोना ओमफ्राय लोगो मोनाखै दानि आङो थांफिनबावदोंमोन भिलेज बाजारनियाव थेंक इउ स' माच पामि जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो नुजाफैनो हादों गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर एस दोनना होबाय थेंक इउ कि गोजोननाय थाबाय पामि सना ओमफ्राय मा खालामबाय दं नों आंखौ नुवाखैथ'ब्ला मादैनाव आङो सिगां समाव नुबाय थादोंमोन ओमफ्राय सेकेन्ड बाराव नुवासै आरोना मा गाबज्रिबाबो नुवा फैयाबो बोरै जाबाय थाखो नंबाय थाबाय आं ओमफ्राय नायबाय थाबाय आङो मानो फैया गाबज्रिबाबो लोगो मोनलाया आरोखि ना ओमफ्राय मा जाखो होननानै ओंखारबाय आङो उन्दुबाय खोमालै होननानै ओमफ्राय दानि नायबावबाय आं खनसे ओंखारनानै हाबफिनबाय दानाबो नोंनि नैबे आइदिखौ चेनेल गोनांखौ नुलायबाय आरोना दहाय आइदिजों फैदोंमोन आइदिखौ नुदोंमोन आरो ओमफ्राय आइदिखौ सेकेन्डआव नुवासै बिदि जाना होदों आरोना नों आंखौ नुवाखैथ'ब्ल' मादैनाव सेकेन्डआव नुवासै आरोखि ना आङो जों जा मिनिदों सेकेन्ड बाराव नुयैखौ आं जों दंमोन आं सेकेन्ड बाराव नुवाखै आरोना बिराद नायदोंमोन आङो मा जाखो होननानै नायबाय थाबाबो गैयाब्रा लोगो मोनासै ओमफ्राय आङो जा हास्थायबाय थाबाय आङो नायबाय थानो गैयाब्रा ओमफ्राय माथो होबाबो नोंखौ नुला ओमफ्राय आंनि माथोखौ खिन्थु खोनायो आरोना थ' गाबज्रिबाय आङो गैया थांगोन गैयाब्रा नुथ्रासै ओमफ्राय आं नुयैनि ओंखारफिनबाय आं रेकानेक्सन मा होनदों फोरमाय गाबोन माइ हानाङा नामा होनदों आरोखि ना गाबोन हागोन माने हाथ'वा आरोखि ना साननैसो थानानै हाबावनोसै मोनबाय मायालाय गेलेमदों गोबां बांद्राय जानायनि थाखाय गेलेमनानै होबाय माया माखासे आरोना हानांसिगोन गोथांबाबो उफाय गैया माखासेब्लाबो गाबोन बेलासियाव हो 5:30 दे एलबिखौ जागोन दे जागोन सम मोनब्लानो होगोन आं बेलासि 5:30सोआव आरोखि ना ओमफ्राय नों खयथायाव होआ आरोखि जागोन दे बाबु नाजानि मबाइलफोरखौ लांफायोब्ला दुब्लि बारिफ्रावबो होजायो ओमफ्राय फामि मा ओंख्रिमोन दहायना खिन्थानो बावलायलांबाय सोंनो बावलायलांदों आरोना आं ओमफ्राय उन्दुबाय नामा फामि उन्दुबाय नामा सना उन्दुबायबो आं दहाय होनाय टाइमफ्रावसो होला बायो टाइम थिग गैया आंनाथ' खामानि थायोना बेनोथ' आरोना जिखुनु नों टाइम मोनबानो होजायो आरोना बबे समाव टाइम मोनो बे समाव होब्लानो जाबाय आरोखि WTनि गोनांथि नालाय बयबो दा बेजोंनो आर्निंबो खालामनो हायो लाइभनि थाखायनो आङो बारियावसो दंहैयोमोन दहाय नोंनि माने कमेन्ट हरदोंमोन आरोना माहायबा भिडिअफोरावहाय आं नायदोंमोन
माथो ओंख्रि जाखो होनदों जायखिया फामि मा जाखो फामि बेसे जाखो नोंना मारै चेनेला आं चेनेलनि गुमुरखौनो जेबो मिथिला आरोना खालि नायनायबो गैला माबो गैला दा बेसेबां थांखोथाय आं नायनाय जायाखै वाइटिखौबो ओमफ्राय बोरै जागोन नायाखै आरोखि आं दामानि दहायसो फैनो हादों नालाय आङो ओमफ्राय ना ओंख्रिसोमोन जोंहा होनदों अ दे गोथाव दा आरोखि दे गोथावानो जोबोर गोथाव ओमफ्राय जोंहा दिंदिङासो माथो औ थफिदामारा थेंक इउ स' माच वेलकाम आंनि नैबे जौस्रांआव नोंथांखौ गांसे आर'नाइजों बरायबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय रायलायखोमादों न नोंसोर औ रायलायखोमाबायानो आरोना माने दहाय लोगो मोनलायाखै जोङो बेबो आं रायलायबाय थादोंमोन खोमा ओमफ्राय आंबो बेखौहाय नागिरबाय थादों नागिरबाय थाबाबो लोगो मोनलाया आरोना बिदि जादों नुलायाखै आरोना मडेरेटर होयैनि थाखाय नुलायै ना माब्रै जाखो प्रब्लेमा मिथिला आरोना बेखौ ओमफ्राय जोंहाथ' बिराद मा होनदों एल केखौ बायला आं ब्र' मा होनदों एल केखौ हुखुमाबाय आं ब्र' एल केखौ ना आदसा दासो दे बुजिबाय लाइकखौ होखोमाबाय आं होनदों आरो आदसा दे मस्ट वेलकाम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय होखोमानायसो जाखायो दे गोजोननाय थाबाय आदसा गोबारैबो मिनिजायालै लामा जिंना लाइकखौ होखोमाबाय आं होखोमाबाय आरोना आदसा लाइकखौ हरखोमाबाय आं होनदों औ बुजिदों आरोखि ना आंबो फामिया थांबाय खोमा नोंखौ नुनाय लोगो लोगो सिरि थाबाय बे लाजिनानै ओमफ्राय जोंहा सोर सोर दंथाय थुफेरामादा ओमफ्राय बे माथि गालदाबखौहाय बेसे गोजानाव लायनांगौ जायो नोंसोरनालाय नोंसोरबो बायनानै जानांगौ आरोना होमबालाय नोंसोर लायनो हाया आरोखि ने दिसप्लेयाव न' येस ओंखारदों औ आं दोनखादों मानोना कारेन्ट गैया नालाय लाइट गैया नालाय आं बेखौ लाइट होनाय बायदि जाबाय येस आरो न' होदों आरोखि ना आङो बेखौ माने लाइट गैयिनि थाखाय आं लाइट खालामनानै लादों आरो ना आंखौ नुथों होननानै आरोखि ना जाहाथे आं रायज्लायनाया फेस ओंखारो नङाबा खोमसि जागौमोन नालाय खारखुमाबायना खावसेया जानो मिथिया खारखोमाखोना माखोथाय फामिया थांबाय बेयो उन्दुबाय खोमा मिथिला आंनावहाय वानल' देखायो आरोना अब्लाबो वान देखायबाबो माने नेटनि थाखाय प्रब्लेम जायोलै हाजोआवसो मोनो ब्र' ओं मोनो मोननायालाय हाजोआवसो मोनखायो मानोना बे बुस्थुआ गोथार जायगायावसो रज'खायो नालाय हाजो खर'फ्रावसो मोनखायो जोंनिथिंबो फानफैयोमोनलै सोरबा बे बुस्थुखौ बस्था हिसाब लानानै फानफैयोमोन जोंनावबो ओमफ्राय आं बेखौ बायस'नानैसो लायनो ना मानो सानबाय थादोंमोन आरोखि बे बुस्थुखौ हाजोसो थांग्रा लामायाव हाथि थाबथेबाय दं आदसा थाबथेखायो आरोना बेबो थायो आरोना बेखौ जोंहा थेंकिउ फामिनिसिम रोजा रोजा साबायखर गमि खावसेयाव दानि रायखांदोंमोन खावसेया बोरो होननानै ओमफ्राय जोंहा बे माथि गालदाबखौहाय जोंनिथिंबो लाबोयो ओरै बिजिनिफ्राय लाबोयो आरोना मानसिफ्रा
बिजिनि साइडआवहाय मोनोनो अबेबा खनायाव बिजिनिनिफ्राय लाबोयो। बिथराव दै गैलाना मोखाङाव दै नागिरना थाफैदों बिसोर। आदसा नंगौ माइ दैफोरखौ जालांदे बेबो ना। ओमफ्राय चेनेल थिक खालामना ला थफ्ला। जागोन दे फाग्लि जागोन, खालामगोन लासैनो। खालामनायाथ' आङो मा बुंबावनो, चेनेलखौनो सोरनोबा दलद गथायनो सानदोंमोनलै आं। सोरबा सालायनो हायोब्ला आरोखि, जुदि फनफोरा मोजांब्ला आरोना। ओमफ्राय जोंहा बेजोंबो लाइक येस दे अके दे थेंक इउ। ओमफ्राय मा ओंख्रि गुमै खावसे होनना सोंदों आरोना जोंहा थफि आदाखौ। ओंखाम जायासां बैनाय खावसे मानो जायासै। सासे मानसि जोंनो लाबोदावदोंमोनलै बे माथि गालदाबखौ आरोना। बेवहाय जों मोनजानायावहाय गोसोआव दङ आरोखि, बेसेबा गोबावसै बोसोरनैसो जाबाय। ओमफ्राय सासे मानसिया फानफैबाय थायोमोन, जोंनि बाजारावनो फानोमोन आरो। ओमफ्राय मा होनदों, नोंनो सालाय खुनुरुखुम गामिनि मावनाय दांनाय जायगाफोर हगारथ'ल। जागोन दे फाग्लि जागोन। ओमफ्राय जोंहा आदाया मा होनो थफिया, बियारा ओंखाम उखैनायखो सेफटि खालामना लाखियो। आदसा बियाद लादों आरोखि अब्लाना। आदसा दे। ओमफ्राय बिदिसो गुमै खावसे होनदों। नोंगौ लाखियोथ' आरोना। हायावसो गालदेब सिनायनो नागिरा। दाब्ले थायो खोमालै। आं फुलिखौनो नुफेरथारा। बे बुस्थुआ माने गोथार जायगायावसो रज'खायो आरोना। माने पबित्र बुस्थु आरोना बियो। नै दाबायदि बोथोरावल' मोनो बेखौ। गायफैबाबो बेखौ लाखिनो हाया। मानसि आगान गायै, मानसि थांफेरै बिदियावसो मायो रज'यो आरोना बेबो। जोंनियावबो दंमोन गोदोहाय, ओमफ्राय बे बुस्थुआ गोमालांबाय लासैनो। जायगा खालायबाथाय थाखाला बियो। फामि सना लाभ इउ टु। थेंक इउ फामि। आङो थामिनानै जादोंमोन दानि। ओमफ्राय नोङो एलबि बैनाय खावसे केनि बिब'खौ होनदों हा? नोङो नांगौलै बैनाय खावसे केनि बिब'खौ। आदसा रायथिना होदोनो। आदसा दे। नों नुखांबाय आरो गुमै खावसे हो लोगोनि बिब'खौ थारैनो। आदसा नुबाय जानो हागौ खोमा। ओमफ्राय जोंहा मा होनो 50 थाखा बाव ब्र' फल' प्लास्टिक सेयाव। आदसा 50 थाखाथार आरोना मोनसे प्लास्टिकआवनो। माथो बेफोरखौबो माने चेकिं खालामोनोलै, लाबोजायानो मिथिगौना। बिदिबो खालामग्रा ओंखारबाय मानसिफ्रा। हमबावोनो माथोलाय। जायालै बिदिखौबो फाननानै जानो मोनाब्लालाय ना। ओंखायनो बैबो दाम बारायदों खोमा। ओंखायनो नुवाखै मेथाइ होनदों। मिथियानो बिसिनि गामि। आदसा मिथिया आरोना। आदसा मोजाङै डिटेल्स लादो आरोना। मोजाङै खौरां लादो। खाफालाव दंबा मोननो हागौ आरोखि होमबालाय। आं नुवाखै आरो गुमै खावसे हो लोगोनि बिब'खौ थारैनो। आदसा आं नुवाखै होनदों आरो ओमफ्राय नुवाखै मिथियानो बिसिनि गामि।
मिथिया आरोना आं मारै रायथिनो आंनो नुफेराखैमोन गुमै खावसे होनदों आदसा नुवाखै आरोना बिदिसो गुमै खावसे थांनायालाय मानास पार्कनि पिकनिक स्पटआव थांबाय थायो आदसा पिकनिक स्पटखौ आरोखि ना बैनाय खावसे होनदों होनदों आरोना जोंहा फामिया ओमफ्राय फामिया मा होनदों नोंहालाय माबायदि हिन्जाव लागोनथ' मा बुंबावनो फामिनो सोंबावबायसो जोबोद मोजां सोंबाय आरोना नों होनब्ला आंखौ जोबोद मोजां जोबोद माहि गुरै रावैनो बुंबाय आरोना सोंबाय आरोखि ना आंखौहाय फामिया गुरै माहि रावजों सोंबाय आरोखि ना आंखौ आदसा नोंहालाय माबायदि हिन्जाव लागोनथ' र' आं बुंथ'ला आरोना दिनै मालाबा रायज्लायसिगोन ज'नो जोंहा सनालै जिउलै फामि सना नोंखौनो खाना आरो सोरथो दंबावो टाउनावलाय बिस्वजित मा होनदों बिस्वजित एसे दामआव जाखायो बिदियालाय फिसाजोखौ दोंमोन आदसा दोंमोन हायो होनदों आदसा नोंसोर बिलोगो जाबाय र' बिनानावजों रायलायना थि खालामदोरा खावसेनो आदसा बेयाव ज' थांनानै रायज्लायनो हागोन आरोना बेखौ लोगो मोनोबा आरोखि मोनगन गन्थं खानाय आथिं खिफिनो गोरोंखौ लाबायरा बैनाय खावसेया थैगोनलै खमेन्टफोरखौ गाबोन बेलासियाव खोन्थादो आं उन्दुनोसै साइलेन्ट गुड नाइट अब्ला गुमै जागोन फामि जागोन दे जागोन हेडफनसो नांगौब्ला आरोना गुमै खावसे आदसा आं थांबाय बायसै सनाफोर दे फामि सना बाय बिराद गावनि मेगन मोदै बेसेन गोसा समखौ लानायब्लाबो जिउयै माहामै आंनि लाइफसिम सफैनो हाबाय जोबोद गाहाम हामलायनायखौ जासिबाय सना जिउनिसिमबो रोजा रोजा साबायखर दे बाय बयबो बिदिनो खामानि बेस्थ' जानानै गोबाव सम थानो हाया जोबोर गोजोननाय मोनदों लोगो मोननानै आरोना बाय सना ओमफ्राय जोंहा एकाडेमिसो होनदां आदसा एकाडेमिसोमोन आरोना दे बाय फामि बाय उन्दुदो मेगन मोदैखौलाय मानोथो नङा होमबा ना ओमफ्राय जोंहाबो बयहाबो उन्दुनांगौ समाव उन्दुनांगौ मावनाय दांनाय समाव मावनांगौ दांनांगौ जानांगौ नङा होमबा नङाबा देहा सोलेर गासिबो गाज्रि जालांजोबगोन ना मा होनो ना थफिरामा दा होमबा आंबो लाखिथ'नोसै नामा थफिया दा ओमफ्राय बिलासि बाजैया दोनखो ना माखो बेनाव ज' जाहैफिनसै दसे दान्दिसेनो दहायनि नुयैखाय आं दा लाइभखौ फामिजों रायज्लाय होननानै फैनाय जादोंमोन आंबो 2 मिनिट दोननानै दोनसै आरोना 2 मिनिटल' होनोसै दोननोसै आरोखि 25 दोनसै आरोना 25आव ओमफ्राय जोंहा बिदिनोसै अराय सम लाइफ टाइमाव लोगो मोनलांबाय थागोन जोङो सानसे साननै लोगो मोनाब्लाबो माब्लाबानि समाव अराय बिदिनो थांना थासान्दियाव लोगो मोनलांबाय थागोन रफि उनाव आं रफि टाउनाव आदानि फिसाजोखौ
ओ बिस्वजित एकादेमि लजों दोनहैयो होनदां बिदिसो होनदों आरोना आं मोजाङै नायाखै दोनाखैमोन आदसा दोनाखै आरोना आंबो 2 मिनिट थानानै दोननानै हाबहैफिनसै आरोना बेनावहाय रायज्लायहैनोसै ज'नो माने दहाय लोगो मोनलायैखाय आं दसे रायज्लायनो लुबैनानै फैनाय जादोंमोन आरोना ओंखायनो रायज्लाय मोनबाय जोबोर गोजोननायबो मोनबाय आरोना दा बावै बयबो उन्दुनाय समानो जाहैबाय अब्लाबो दान्दिसे नुजाहैसै आरोखि ना अब्ला दे थफि आदा रोजा रोजा साबायखर थाबाय बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय मा होननानै फोरमायबावगोन आरोना आंनि गोसोआवसो दंसै अननाय आरो सिबिनायखौ हाजासे जासिबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव सम होफैनायनि थाखाय गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय जोंहा थाङाखै नामा फामिया 1 मिनिटल'सै आरोना दोननोसै 25आवनो दोनगोन आं दा गोजां बोथोर हाबबाय दिनैबो एसे खुवा खुबावदोंमोन आरोना आं भिडिअ लानो हायाखै खामानि मावनायनि थाखायनो सोर सोर दंमोन दे बाय लानो हागोन आरोना फामियाबो थांखायाखै थांनो होनदों हय थाङाखै आरोना दंगासिनो दङ फामियाबो दे बाय लादो नामा फामि सना बायबाय ओमफ्राय थफिराम आदा जोबोद साबायखर जोबोर गोजोननाय मोनबाय बाय आदा नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर बाय फामि बाय